हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो सुपार 10 निउस होनो नागिरदों। दा बेयाव बर'फोरनि रादाब मोननो जागोन गासै 6 जानुवारिनि। दा फैदो फारि फारि मा दं नायलांदिनि। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन बिटिसिआव बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपि जथायै सरकार दागोन। सरकारानो थाबाय थागोन, नाथाय आसाम एसेम्ब्लियाव जिएसपिआ बिजाथि फसंगोना रोखा। फारसेथिं जिएसपि दोलोनिफ्राय सोरबाफोर एमएलए बिबानफोरनि थाखाय गुबुन दोलोआव थाङोब्ला बिथांनि खोथा। आसामा आरोबाव आलादायै गुबुन रायजोआव बोखावजाला, अदेबानि बड'लेण्ड जानाय नंला। बेखायनो बिटिसिआव जथायै सरकाराव थाफागोन। बे बाथ्राखौ बुधबारखालि एमपि नब कुमार सरनिया बिथाङा बुंथियो, अदेबानि बिथाङा सासे जिएसपिनि दैदेनगिरिबो। बेनिफ्राय दङ नाम्बार 2आव गागि बर'नि दैदेनगिरि बिस्वजित दैमारि बिथांनि गोमानाय फिसाज्ला अमित राज दैमारिखौ चिरां जिल्लानि सापागुरिनिफ्राय मोनफिननो हानाय जाबाय। मख'जाथावदि बिथांनि फिसाज्लाखौ थांनाय मंगलबारखालि गोमानायनि खौरां मोननाय जादोंमोन। बेनिफ्राय दं नाम्बार 3आव सेबाजों खुंजानो गोनां 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रुटिनखौ फोसावबाय। अदेबानि बियो 2020 निफ्राय 2021आव फैबाय। दा बे बोसोराव फैगौ 11 मेनिफ्राय जागायनानै 1 जुनाव जोबहैगोन बे बोसोरनि मेट्रिक आनजादा। दा बेवहाय जायफोरहा रुटिनखौ नायनो गोनां दङ बिथांमोना नायनो लानो हानाय जागोन आरो डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन बे रुटिनखौबो। बेनिफ्राय दङ नाम्बार 4आव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि आधार कार्ड बानायग्रा मिरुफोराव माखासे मावसुमाफोरा रां जाख्ल'नायनि अजद सिखारदों। जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो आमसु आरो एबिएमसुनिफ्राय खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिफ्राय दङ नाम्बार 5आव चिरांनि बिजिनि थाना सिंनि मानास हादरारि हाग्रामानि साखाथियाव थानाय कुमारसालि गामियाव फिन पुलिसआ हाथियार बोखांनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बुधबारखालि बेयाव एके सिरिजनि गंसे राइफलजों लोगोसे गंनै मेगजिन आरो गोबां गोथां गुलिफोर बोखांनो हानाय जादों होननानै नुदों। बेनिफ्राय दं नाम्बार 6आव थांनाय दानाव बिसायख'थि जानानै थांनाय टिवा अट'नमास काउन्सिलनि सरकारखौ दाफुंबाय बिजेपिआ। लोगोसे बुधबारखालि गाहाय खुंगिरिखौबो समायखिरा लाहोबाय आरो खौरां मोननाय बादिब्ला गाहाय खुंगिरि महरै जीवन चन्द्र कंवर बिथाङा समायखिरा लाबाय टिवा अट'नमास काउन्सिलनि। लोगोसे लेङाइ गाहाय खुंगिरि आरो बुंथिगिरिजों लोगोसे मावफुं सोद्रोमाफोराबो समायखिरा लाफानायखौ नुनो मोननाय जादों। नाम्बार 7 थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जिएसपि दोलोनिफ्राय बिजाथि महरै बादायनानै गोबां भट मोननो हानाय दैदेनगिरिफोरजों लोगोसे गासै 11 जिएसपिनि दैदेनगिरिफ्रा बुधबारखालि इउपिपिएल दोलोआव हाबदों आरो खौरां मोननाय बादिब्ला बिथांखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोजोनै बरायनानै लानायखौ नुनो मोननाय जादों। नाम्बार 8आव दङ क'क्राझाराव दुलाराय बिटिसि गावबुरा गौथुमा खुंगाथाम 5 बोसोरारि फोरबो खुंफुंदों। बे मेल जोबनायनि उनावनो आफादनि आफादगिरि धनन्जय ब्रह्मआ खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव सरकारनिसिम गावबुराफोरनो खरसा सुफुंनांगौनि थाखाय दान बान्था होनांगौ होननानै दाबि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। नाम्बार 9आव दङ फैबाय थानाय समाव फरायसुलिफोरनोल' नङालाबा फरायसुलाफोरनोबो मोननो हागोन स्कुटिफोरखौ। बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ आरो खौरां मोननाय बादिब्ला बेखौ माजुलियाव डक्टर मानिकान्त काकति मेधि बान्था राननाय हाबाफारियाव बिथाङा बे बिबुंथिखौ लाखिदों होनदों। बेनिफ्राय दं नाम्बार 10आव 4 नं जमदुवार बिजाबनि बारग' चेयारमेन, जमदुवार ब्लक कमिटिनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनहा बिपिएफ दोलोखौ नागारनानै बिजेपिआव हाबबाय आरो खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बुंनाय बादिब्ला बिथांमोना बिपिएफआ सरकार दानो हायैनि थाखायनो दोलोखौ नागारदों होनदों। मानो होनब्ला रायजोफोरनि खामानि मावनांगौबा सरकाराव थानायासो गोनांथार, बेखायनो सरकार दानाय एबा सरकारजों सोमोन्दो लाखिनो थाखाय बिथांमोना बे हाबाखौ मावदों होननानै बुंथिनानै लादों। दा बेखिनि मोनफ्रोमबो खौरांफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थानानै नायहैनो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।